खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर, जाय बिथांमोना सिगां बोसोरफ्राव न' मोननो हायाखैमोन दे लोगोफोर, बिथांमोना PMAYGनि न'खौ मोननो हायाखैमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो लोगोफोर। दिनै जाय बिथांमोना सिगां बोसोरफ्राव मोनाखैमोन आरो नैबे दाख्लै 2025 मायथाइयाव बिथांमोननिया जिअ'टेक खालामजादोंमोन दे लोगोफोर, बिथांमोननि न'नि नामै। दा बे जिअ'टेकनि जि फाइनाल लिस्ट लोगोफोर, बे जिअ'टेकनि जि फाइनाल लिस्ट बियो ओंखारनानै फैबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बे जिअ'टेकनि जि फाइनाल लिस्टखौ नोंथांमोना नायनोब्ला बे प्रधान मन्त्रि आवास ग्रामीण बिकासनि जि न', बे न'नि जुदि फाइनाल लिस्टखौ नोंथांमोना नायनोब्ला अनलाइननि थ्रुयै नायनो हानाय जानाय नङा दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना गाव गावनि ग्राम पन्सायत एबा PCDC लेभेलावसो थांनानै नोंथांमोना बे जिअ'टेकनि जि फाइनाल लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना नायहैनो हागोन आरो नोंथांमोननि गामियाव साबेसेबां न' मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि एरियायाव बेसेबां जोना बेवहाय भेरिफाइड जाखो, बेखौ गासिबो नोंथांमोना PCDC लेभेल एबा ग्राम पन्सायतआव थांनानै, लोगोसे नोंथांमोना बेवहाय जुदि खाथियाव गैयाब्ला PCDCआ बा नोंथांमोननि जि डिस्ट्रिक्टनि अफिस दंब्ला बेवहायबो ब्लक अफिस दंब्ला नोंथांमोना बेवहायबो नायनो हागोन लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। दा फाइनालि नोंथांमोननि जि जिअ'टेक खालामनायनि लिस्ट, बे लिस्टआ ओंखारनानै फैबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना नैबे 2025 मायथाइनिफ्राय नैबे 2026 मायथाइयाव नोंथांमोना गोदानै जाय बिथांमोना थालांदोंमोन सिगांफ्राव न' मोनि, बिथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो आं फोरमायखायो, गोबाङानो आंनाव कमेन्ट्स खालामनानै सोंहरदोंमोन रेशन कार्ड गैयाब्ला बे PMAYGनि न'खौ मोनगोन ना मोना, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखानो दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि रेशन कार्ड गैयाब्ला, न'खरसेयाव जुदि गांसे गांसे रेशन कार्ड गैयाबा, अलरेडि नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास ग्रामीण बिकासनि जि न', बे न'खौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना जुदि जाय न'खराव जुदा जादों बिथांमोननि न'खरावबो जुदि रेशन कार्ड गैयाब्ला बा सिगांनिफ्राय न' मोनबोखायाखैमोनब्ला नोंथांमोना बेवहाय रेशन कार्ड गैयाब्ला न'खौ मोननो हानाय नङा, बे PMAYनिखौ। आं बेखौ नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोना रेशन कार्ड गैयाब्ला थाबैनो रेशन कार्डखौ नोंथांमोना बानायनानै ला, नङाब्ला उनाव नोंथांमोननि जि न'नि फैसा, बे फैसायाव नोंथांमोना मोनहैनो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि जि जब कार्ड आरो आधार कार्ड, बे मोननैबो लिंक थाथारनांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जब कार्डजों जुदि आधार कार्डजों लिंक गैयाब्लाबो, नोंथांमोना बे PMAYGनि न'नि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। मानो होनना बुंबा दा गभर्नमेन्टआ नोंथांमोननि जि आधार कार्डआवसो फैसाखौ सोनाय जायो नालाय, नोंथांमोना बेखायनो जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लाथारनांगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय। नोंथांमोना बे खामानिखौ जुदि मावनानै लायाखैब्ला थाबैनो जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लाहै लोगोफोर। मानो होनबा गोबाव खालामनाङा, जोंहा नै 2026 मायथाइयावनो नोंथांमोननि जि गोदानै न' मोननो थांनायनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोननि एकाउन्टआव सोनाय जासिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे लिस्टखौ चेक खालामग्रोनानै लाहै, बिनि उनाव नोंथांमोना बे जब कार्डजों आधार कार्डखौबो लिंक खालामथारनानै लाहै आरो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौ आपडेट होनानै आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।